जों बेफोर थांखांनाय बाथ्राफोरखौ जों रायलायनोसो गोसोआव लाजिनाय मोनदोंमोन। नाथाय गबिन्द बसुमतारिया बुंबाय रन्जन दैमारि सारखौ न'खरनि मानसियासो बख'नांगौ, एनडिबिआ गैला। बेखौ बावनानै दिनै रोखा बुंबाय दे न'खरनि मानसिया बख'नांगौ। बेफोरो बिनि एकदम हाजासे माने गोरोन्थि। दिनै बिथाङा रोखायै सरखारजों माखासे टेब्लेट दौजादों ना मा दौजादों जों बुंनो हायाखै। एबसुखौथ' जोङो हाजासे बर' हारिनि गोदोनिफ्रायनो जेरैबायदि थांनानै थानायाव जेरैबायदि एनडिबिआ जेरैबायदि गावनि थै जिउ बावदों, थिग आबसुआबो जेरैबायदि बावबोदों। नाथाय बे खुलुमबाय नोंथांमोनखौ जोंनि बे चेनेलाव बयखौ बरायबाय। दिनै आं दंफैयो कामरुप मेट्र' जिल्लानि गार'गुलियाव। दा जोंजों लोगोसे दङ एक्स एनडिबि आदामोन। दा दाखालि बावैसो साननै सानथाम सिगांसो जायबा बिटिआर गोरोबथा बेनि सान फालिनाय खालि माखासे बर' दैदेनगिरिफ्रा बुंदोंमोन जे रन्जन दैमारि बिथांखौ गावसानि न'नि मानसिफ्रासो बेल खालामनांगौ। बिथां गबिन्द सारनि बुंनायनि माखासे खोथायाथ' माने एकदम रोखा। जोङो बुङा सानदोंमोन, नाथाय दिनै बुंनो गोनां प्रयजन जाबाय। जों बेफोर थांखांनाय बाथ्राफोरखौ जों रायलायनोसो गोसोआव लाजिनाय मोनदोंमोन। नाथाय गबिन्द बसुमतारिया बुंबाय रन्जन दैमारि सारखौ न'खरनि मानसियासो बख'नांगौ, एनडिबिआ गैला। बे एनडिबिखौ गैयै माबाया सोदोबा एकर्ड जानायनि उनाव एनडिबिआ गैला जोंबो फोथायदों। नाथाय रोखायै गबिन्द बिथाङा बुंबाय रन्जन पार्टियावल' एनडिबि। अब्ला बिथांमोनहा सारेन्डार जानाय एकर्डनि माबायाव हेफाजाब होनानै बिथाङा एनडिबिनि थ्रुयैनो केडारफोरनि सायावनो बिथाङा साइन होनो मोननाय गादियाव जिरायनो मोनदों। होमबा गादियाव जिरायनायनि सोरनि थाखाय मोनखो? बिथाङा दिनै बेखौ बावनानै दिनै रोखा बुंबाय दे न'खरनि मानसिया बख'नांगौ। बेफोरो बिनि एकदम हाजासे माने गोरोन्थि। माने बिथांखौ जेरैबायदि प्रमद बर' सारा माखासे आफादफोरखौ बुङोब्ला गावनि दल हंगदननिफ्राय बैकट खालायो बा बिथांखौ माखासे बुंनायनि गोरोन्थियाव निमाहा बिनो होयो। बेखायनो आं बुंनो सानो गबिन्द बसुमतारि सारखौ प्रमद बर' सारा आंनि बुंनाया गोरोन्थि जाबाय होननानै बुंनो थोननो गबिन्द सारा आंनि बुंनाया भुल जाबाय होननानै रायजो राजानि सिगाङाव खेबसे बुंफिनोबा आंनिफ्राय आं रिकुवेस्ट खालायहरो गबिन्द सारखौ प्रमद बर' सारा बुंहरो होननानै। मानो होनोब्ला बिथाङा बर' हारिनि गोमालांनो नाजानायाव बा बर' हारिया थांनानै बे बुहुमनिफ्राय गोमोरलांनो लामा लानायाव बिथाङा बेसेबांबा गोथौ मेलेम लानानै बर' हारिखौ माब्रै जौगागोन माब्रै जौगाया बिथाङा एनडिबि आफादखौ दानानै बा ट्राइबेल माहारिया थांनानै बे बुहुमाव थांनानै थानायनि लामा दिहुननानै दिनै बिथांनि नाजानायाव एनडिबि जोनोम जानायनि उनाव ट्राइबेल माहारि बा बर' माहारिया दिनै मानसि महरै थांना थानायनि जायगा मोनदों। दिनै बिथाङा रोखायै सरखारजों माखासे टेब्लेट दौजादों ना मा दौजादों जों बुंनो हायाखै। बिथाङा दे बेसेबांबा बर' हारिनि थांना थानायनि मेलेमजिबि साननानै गोसोआव फैनानै जेनेबा माब्रै बर' हारिया थांना थागोन बेबा ट्राइबेल हारिया थांना थागोन, बिथाङा बेफोरखौ साननानै आफाद दानायजों लोगोसे बे एकर्डखौ बर' हारि बा ट्राइबेल माहारिया थांना थाथों होननानै जोंनि बर' रायजोनिफ्राय दिल्लीयाव थांनानै एग्रिमेन्ट खालामहैनायाव बिथांखौ जेरैबायदि जेलनिफ्राय हरखाबै बरायना लांदों आरो बे एकर्ड जानायनि उनाव बिथांखौ दे एन्जर गुदुङाव जेरैबायदि एन्जर जावबा सफा माथुनानै दोननाय बायदि दोननो नाजानाया बेयो जाहैबाय गबिन्द बसुमतारिनि रोखा बर' हारिनि गेजेराव जाय मानसिफ्रा गबिन्द बसुमतारि मोनहा बुंदोंमोन दे इउटुबाव बेबा लामा जथेनानै होख्रावनाया जोंनि थाखाय जेबो नङा। बेखौ जोङो गबिन्द बसुमतारिया सेन्स जाथों होननानै जोङो बे इउटुबाव जों निउस बुङाखै। बर' हारिया बयबो गोसोआव बिथांनि बुंनायाव बयबो मोनथिथों होननानैसो जोङो बे इउटुबनि थ्रुयै जोङो मेसेजखौ हरदों। गबिन्द बसुमतारिया नायो नाया बे बिथांनि खोथा। बिथाङा डाइरेक्ट रोखा बुंखादों दे सासे सानै बा रायजो राजाफ्रा लामा जथेनानै जेबो लाब गैया। मानो होनबा बिसोरो राजानि कानुन खुंनो नाजाखादों। राजानि कानुन बे नाजानायाव गुबुन फारसेथिं प्रमद बर'आ बुंदों जे रन्जन दैमारि सारखौ बर'नो थाखाय खामानि मावगासिनो दं बिटिआर सोरखारा बुंदों। नाथाय बे समावनो गुबुन सासे लिडारा बुंदों गुबुन बाथ्रा। बे माबायदि जाथाव दं? बेथ' दा रोखा जाहैबाय बिसोर टेबोल मोनसेयाव ज' जिराया।
आरो बिथांनि बे एकर्डनि प्लान पलिसिखौ बिसोर ज' सावराया मानो होनोबा टेबोल मोनसेयावनो बिसोर जुदि हेड मास्टारजों आरो लेङाइ फोरोंगिरिजों ज' जुदि मोनथिलायाबा मोनसे स्कुलावनो गैया बिसोरो मोनसे स्कुलाव थानाय मोनबा बिसोरो एगजामा माला जागोन आरो माला होगोन रिजाल्टखौ बेखौ मिथिलायाबा होमबाथ' बर' हारिया बेखौ रोखायै मिथिखाबाय दे बिसोर बर' हारिनि एकर्डनि थ्रुयै बिसोर नांनायनि जेबो प्लानानो गैया लोगोसे दासान्दि बुंगासिनो दङ एबसुनि गुबै एजेन्डा होननानै बुंदों जे एबसुआ जेनेबा मिरु आफादनि दैदेनगिरि दिपेन बर' बिथाङा बुंदों जे बिटिआरआव सोसननायानो गुबै थांखि जेरै सनितपुर बिश्वनाथ बेफोर गहपुरफोरखौ बिटिआरआव सोसननायानो गुबै थांखि होननानै बुंदों बिनि सायाव नोंथाङा मा फोथायथाव दं आरो मा फोथायनाय गैया एबसुखौथ' जोङो हाजासे बर' हारिनि गोदोनिफ्रायनो जेरैबायदि थांनानै थानायाव जेरैबायदि एनडिएफबिआ जेरैबायदि गावनि थै जिउ बावदों थिग आबसुआबो जेरैबायदि बावबोदों नाथाय बे आबसुनि प्लान पलिसिया गासिबो थिगानो नाथाय फैनानै जेरैबायदि आबसुखौबो प्रमद बर'आ गावसोरनि पलिटिकेलावसो लांफानो नागिरदों बे लांफानो नागिरनायखौनो रायजो राजाया रोखा नुनानै दिनै दिपेन बर' सारखौ बुंनो हायाखै बा सोरबा दा बुंनो नागिरबाबो डाइरेक्ट बुङोबानो जेलाव बुंबानो वार्निं सोर बुंनो माने गोरों गोराया रायजो राजाया थाखुमानानै दं नाथाय सोरबाया माबा मोनसे बाथ्रा बुंनो खाबु होआखै जेबो खाबु होयोबा माब्रै बयबो बुंगौ सोरबाया गोरों हिसाबै जेनेबा भुलखौ आसि थुनानै बुं होनना बुंदों बिसोरो नाथाय बुंबानो पुलिसनि सहाय लानानै बिसोरो जेलाव हरनो आरो बेखायनो मा जाहैबाय रायजो राजाया बिथांमोननि एगेन्स्टआव बुङा जेरैबायदि आबसुआ जेरैबायदि जेनेबा सिमा बारायनाय मा बारायनाय बिथांमोननि बे एजेन्डा लानायानो जाहैबाय आबसुनि नांथारनांगौबा जेरैबायदि रन्जननि माखासे बिथांनि केस बा रन्जनजों लोगोसे जायफोर एनडिएफबि सेंग्राफोर दङ बा केडारफोर दङ आबसुनि रायजो राजाया जेरैबायदि ओंखाम जाया दै लोङा गथ' गथाय बानानैबाबो अखा बांखा सिनानैबाबो आबसुआव जेरैबायदि ओंखारदोंमोन माने जेरैबायदि बे जेलाव थानायानो बर' हारिनि मानो होनोबा बिमा बिफा दिनै सोरबाया गथ' सासेल' सोरबाया बिदा थैबाय फंबाया जेलाव दं सोरबाया बिफा थैबाय बिमा दं दिनै न' बाङा दिनै लोरजिया आरो आं बेजोंनो मोनसे बुंदेरबावनो सानो गोदो एनडिएफबिआ जेब्ला सोलिबोबाय थानाय समाव नांबाय थानाय समाव सासे एनडिएफबिनि सेंग्राया हमजायोब्ला केदारा हमजायोबा बुङो दे आफादनि साफा सानै लिडारफ्रा बे गबिन्द बसुमतारीनि दैदेनबोनाय समावनो नोंथांमोना न'निफ्राय बख'गोरदो ओमफ्राय न'नि मानसिया आखायाव रां गैया फैसा गैया बिनिफ्राय मा खालायो हा हु फाननानै बख'नानै गावनि गथ' गथायखौ जेलनिफ्राय बायख'नानै केस नांनो गोनां जादों बेयावनो बर' हारिया लोरजिया जानाय माने जोङो गुबुन हारिनि सिङाव जोङो हाजिरा मावनानै जानो गोनां गावनि पावार गावनि दन दौलत थायोबा जोङो गुबुन हारिखौ जों हाजिरा थजिरा मावहोनो हानायानो जोंनि जौगानाय दा लोरजियाव जों माबोरै जोङो एकर्ड मोनदोंब्ला मा जानो एकर्डनि थ्रुयै जोङो बिटिआर मोनदोंब्ला मा जानो गासिबो गारि गुरा हा हु गुबुन हारिनि सायावसो बन्दक होमबा माबोरै जौगागोन बर' हारिया सासे फार्मासियाबो गुबुन हारि सासे दखानदारियाबो गुबुन हारि थाव दैफुआबो गुबुन हारि गावनि बर' हारिया दिनै मोनसे फार्मासि मेडिकेल प्राइभेट गैया नोङो क'क्राझारनिफ्राय उदालगुरिसिम नों नायदो बर'फोरनि गंबेसे मेडिकेल दं ट्राइबेलफोरनि साबेसे डक्टर मानसि दं हेस गुबुन हारि ओमफ्राय दिनै मा बुंदों डिसिनि पावार लाबोबाय जोंनो मोनथिखानाय एप्लिकेसन गांसे होयोबा डिसिनाव जोङो टाइम गैया मा गैया होमबा जों डिसिनि सायाव जों मोनखानाय ओमफ्राय दा सनितपुर आरो बिश्वनाथखौ सिमा बारायनायाव आबसुनि सायाव आं बुंहरबावो जेरैबायदि बेयाव गावजों गाव माने रायखुमालायनाय मालायनायाव नोंथांमोना जेरैबायदि सोरखौबा जेनेबा बुंनायखौ गाज्रि जादों सोरखौबा मोजां जादों सोरबा बिथाङा जुदि लिडारशिपआव थानानै गाज्रि मावनायखौ आबसुनिफ्राय बैकट खालामनांगौ प्रमद बर'आ जुदि भुल मावदोंबा आबसुआ वार्निं होनांगौ गबिन्दआ भुल मावदोंबा आबसुआ वार्निं होनांगौ होमबानो थाबैनो सानजानि सिमा बारायनायखौ आबसुनि सायाव रायजो राजाया आबसुनि सायाव माने फोथायनायखौ आरो खेबसेबाव एबार एसे आबसुजों आरो एसे नांफाबावगोन बा आबसुनि सायाव फोथायनायजों खेबसे आरो सनितपुर आरो बिश्वनाथखौ जुदि आबसुनि थ्रुयैनो जुदि एकर्ड खालामनो हायोब्ला थार आबसु होननानै रायजो राजाया अल आसामाव आबसुखौ माने
गोथारै बरायनायखौ रायजो राजा दासिमबो दं। नाथाय बिस्वनाथ आरो सनितपुरखौ जुदि आबसुआ जेबो बुंनानै बा एकर्डनि सायाव जेबो सिमा बारायनो हाया, बेयाव आबसुआ मालाबाबो फोथायजानायनि रायजो राजाजों जायगा मोननाय नंला। अब्ला नोंथांमोना खोनाबाय जानांगौ बिथां बि राजाया मा बुंखो। बिथाङा गोबां दुखु मोनदों दाखालिनि जाखिनि बाथ्रा बुंदोंमोन। जोंनि बे दैदेनगिरि गबिन्द बसुमतारी बिथाङा बुंदोंमोन जे माखासे बाथ्रा बुंदोंमोन, नोंथांमोना मिथिखायो मा बुंदोंमोन। दा बिथाङा बे बाथ्राखौनो बुंबाय, ओमफ्राय बिथांमोना गोबां दुखु मोननाय फोरमायदों बे बाथ्राखौ। लोगोसे जोंनि बर' हारिया बे बाथ्राखौ दुखु मोननाय फोरमायदों। अब्ला बेखिनिखौनो बुंनोसै। नोंथांमोना भिडिअखौ जेसेबां हागौ एसेबां शेयार खालाम, जाहाथे दैदेनगिरिफोरनिसिम मोनहैयो बे भिडिअआ, बे मेसेजआ। अब्ला बाय बाय।